खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबबो दं। रानियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। कमार्शियेल एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 218 रां बांदों। गगा मुगायाव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। आसामाव प्रियंका गान्धी गुबुन गुबुन बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लादों। 40 लाखनि बांसिन रां खरसा खालामब्ला बिजाथिया खैफोद जागोन। बिजनीनि उदां बिजाथि दिम्बेश्वर बर'आ गोख्रोङै फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। सानजा कामरुप हाग्रा खोन्दोनि रानि रेन्जनि बेन्दोंआव थानाय थांगनपारा गामिनि थागिरिफ्रा मोनानि समाव हाग्रानि मैदेर फालोनि गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जुजिनांदों। खौरां मोननाय बायदिब्ला हरनि 1:30 रिंगासोआव माब्रै हाग्रानि मैदेरफ्रा मोननै नखरनि न'फोरखौ खहा खालामनायजों लोगोसे दोनथुमनाय जाग्रा आदारफोरखौ खहा खालामनो गालांदों। गिबियाव मुकुराफानि न'आव मैदेर हाबनानै गंनै इटानि न'साफोरखौ बुफाय-बुसि खालामना सिङाव दोनथुमनाय 5 कुइन्टेलसो माइखौ जायो। थालिर आरो गय बिफांफोरखौ खहा खालामलाङो। खाफाल मोजांदि बै मोनानि समाव राफाया गावनि फिसाजोनि न'आव दंहैयोमोन। बेनि उनाव मैदेर फालोआ महन राभानि न'आव हाबफैबावदोंमोन। बिनि बादैनो गय आरो थालिर बिफांफोरखौ खहा खालामखांनायनि उनाव इसिं न'नि इन्जुरखौ सिफायनानै 50 किल'ग्रामसो जानाय माइरं बस्ता माखासेखौ जायो आरो गुबुन माखासेखौ लेथेर-फेथेर गारलांदोंमोन। हादरनाङै संग्रा गेसनि आंखाल नुजाथिनायनि गेजेरावनो बांदों संग्रा गेसनि बेसेन। इजराइल, आमेरिका आरो इराननि दावहानि गेजेरावनो फिन बांदों संग्रा गेसनि बेसेन। फालांगियारि एबा कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेनाव 218 रां बारायदों। नाथाय न'आव बाहायग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव जेबो रोखोमनि सोलाय-सोल' जायाखै। रिपर्ट बायदिब्ला 19 केजि लिरथायनि कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना खनसेयैनो 218 रां बारायदों। सिगाङाव बिनि बेसेना 1990 रांमोन। 1 एप्रिल एबा दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 6 मार्चआव न'आव बाहायग्रा 14.2 केजि लिरथायनि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 60 रां बारायनानै होनाय जादोंमोन। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। 2 साननि हाबाफारिजों मंगलबारखालि आसाम दावबायनाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै गगामुगाव एनडिएनि मोनसे गेदेर सुबुं थुबुरमा आरो बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादों। असमिया रावजोंनो गावनि बिबुंथिखौ जागायदों आरो अखं आसामनि रायजोफोरनो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गाहाय हामबाय होयो मदिआ। लोगोसे रायजो राजाफोरनि अनसायनायाव एनडिएआ आसामाव 3थि खेबनि थाखाय सोरखार दानो थांगासिनो दं होननानै दाबि खालामो। गाहाय मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुङोदि थांनाय समफोराव आसामाव 29 लाखनिख्रुइबो बांसिन निखावरि नखरफ्रा पाक्का न' मोनबाय। फैबाय थानाय समाव आरोबाव 15 लाख नखरफ्रा सोरखारि न' मोनगोन। 3 लाख आइजोफ्रा लाखपति बायदेव जाबाय। उननि समाव आसाम सोरखारा 40 लाख आइजोफोरखौ लाखपति बायदेव खालामनो नाजागोन। मख'नो गोनांदि आसामाव बिजेपिनि सोरखार फैनायनि उनावनो इउएससिसि थिसननाय जागोन आरो आसामाव दैबाना होबथानायनि थाखाय मिरु सोरखारा 18,000 कोटि रां खरसा खालामगोन। आसामावबो गोदानै गं 10 मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल बानायनाय जागोन होननानैबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गावनि बिबुंथियाव फोसावदों। गाहाय मन्थ्रिनि बे फोसावदिंनाय मेलाव मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, आसाम सोरखारनि मन्थ्रि आरो गोबांसा बिजेपि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनो थांनाय सानसेनि हाबाफारि लानानै दिनै आसामाव फैदों कंग्रेस दैदेनगिरि प्रियंका गान्धी। प्रियंका गान्धीनि बिरखंआ डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामो। बेनि उनावनो प्रियंका गान्धीखौ बिहु गामसा गानहोनानै बरायो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ, जितेन्द्र सिंह आरो गोबांसा दैदेनगिरिया। जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनो फैदों प्रियंका गान्धीआ। रिपर्ट बायदिब्ला प्रियंका गान्धीआ दिनै नाजिरा, टिंकं आरो खवांआव कंग्रेस आरो हेंथा दोलोनि बिजाथिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायनि हाबाफारि दं। नाजिरा बियाबाव आसाम बिधान सभा बियाबाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत साइकिया, टिंकंआव बिपुल गगৈ आरो खवांआव आसाम जातीय परिषद सुंद'यै एजिपिनि आफादगिरि लुरिनज्योति गगैनि फोसावदिंनाय मेलाव प्रियंका गान्धीआ बाहागो लायो। बिसायख'थियाव 40 लाखनिख्रुइ बांसिन रां खरसा खालामोब्ला केन्सेल जागोन बिजाथिनि नमिनेसन। जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै जोबोर सांग्रां हादरनि बिसायख'थि आय'ग। मख'नो गोनांदि आसामनि खना खनला सरासनस्रा बिजाथिफोरजों लोगोसे हाइ प्रफाइल बिजाथिफोराबो बिसायख'थि फोसावदिंगासिनो। नाथाय रावबो बिजाथिया जाहाथे भटारफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय बांसिन रां खरसा खालामनो हाया बेखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ गोख्रों राहा लादों। बिजाथिफ्रा थिना होनायनि बांसिन रां बाहायोब्ला खैफोदाव गोग्लैगोन। लोगो दानजागोन नमिनेसन। मख'नो गोनांदि सासे बिजाथिनि बिसायख'थि खरसाया 40 लाखनि बांसिन जायोब्ला खैफोदा रोखा। 40 लाखनि बांसिन रां बाहायोब्लानो आयेनारि राहा लागोन आरो दानजानो हागौ बिसायख'थिनि नमिनेसन। हाइ प्रफाइल बिजाथिफोराबो बे खान्थिनि आवथायावनो फैगोन। साफ्रोमबो बिजाथिखौ गोख्रों नोजोर होगासिनो बिसायख'थि आय'गआ। बिजाथिफोरनि ससियेल मिडिया पेजफोरनि सायावबो नोजोर लाखिदों आय'गआ। रिपर्ट बायदिब्ला डिजिटेल फोसावथायखौबो थिना होखानायनि रांनिफ्रायनो हमनाय जागोन। अनलाइन फोसावथाय
स्पन्सार्ड कन्टेन्टफोरखौबो बिसायख'थि खरसा महरै हमनाय जागोन। रायजो नाङै खना खनला बिधानसभा बिसायख'थिनि बार रायजोनि गासैबो राजखान्थि हान्जा आरो बिजाथिफोरानो गावबा गावनि गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारिफोर लागासिनो आरो रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो नाजागासिनो। फावसायनानै थायाखै 20 नं बिजनि बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि डिम्बेश्वर बर'आबो। उदां बिजाथि डिम्बेश्वर बर'आबो जिरायनाय गैयालासे हर सान फोसावदिंनाय हाबाफारिफोर खुंगासिनो आरो रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै सावरायगासिनो। बेबादिनो मंगलबारखालिबो डिम्बेश्वर बर'आ गावनि माखासे मददगिरिफोरजों लोगोसे खोला बिजनीनि दाङाइगावआव मोनसे फोसावदिं मेल खुङो। बे फोसावदिं मेलाव डिम्बेश्वर बर'आ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावो। 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानखौ लोब्बा लानानै डिम्बेश्वर बर'आ गावनि फोसावदिंनाय मेलाव बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिबो लादोंमोन। मख'नो गोनांदि डिम्बेश्वर बर'आ मंगलबारखालि आलुखुन्दा, बाकमारा, 2 नं हादान, मालिपारा, खुज्रागुरि, मंगलियान खान्थालगुरि, थपगुरि, श्रीलंका, बरगाव, नयापारा बायदि जायगाफोराव गावनि फोसावदिंनाय मेलफोरखौ खुंदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनायखौ मोन्दों। बबेखानि 20 नं बिजनि बिधानसभा बियाबनि उदां बिजाथि डिम्बेश्वर बर'आ गावनि देरहानाया रोखा होननानैबो दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।